सिखावा बारा जाबाय दुनियावनो सिखावा बारा जाबाय नंगौ ना नङा नंगौबा आखाइख' दा बेनिखायनो जापाननि साइन्टिस्टफ्रा मोनसे मेचिन बानायदोंमोन आरोखि ओइ र' जागोन र' माने जापाननि साइन्टिस्टफ्रा बिराद डेभेलप जापान देशानो डेभेलपखा बिराद भयंकर मेचिन बानायो बिसोरो Japanese scientists invented a very strange machine. The machine works for catching tips. Tick-tack machine. Italia! जापानाव दुनियाव सिखावा बांद्रायबाय नालाय जापाननि साइन्टिस्टफ्रा सिखाव हमग्रा मेचिन बानायबाय बेवहायफोर दाना मेचिनखौ बानायखांनानै गावसिनि जापाननि टकिय' होननाय जायगायावनो सिखावखौ हमारोना हमारा बिसिबां सिखाव हमनो हायो बेखौ एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय गावसिनि टकिय' सिटियाव दोनबाय दानिया आधा घन्टानि गेजेरावनो बे सिखाव हमग्रा मेचिना 12 जन सिखाव हमबाय जापानाव थालिया ओरैबादि सोमोनांथाव मेचिन भेरि वान्डारफुल मेचिन दानिया बै समाव डनाल्ड ट्राम्पमोन जाहैबाय आमेरिकानि प्रेसिडेन्टआ दा US प्रेसिडेन्ट वाज डनाल्ड ट्राम्प एट दैट टाइम ओइ र' एथ' गरम जानो नाङालै आंनावबो दं बिदिया र' ओइ मामाया लाबोनानै दोनदों आं दा गुसु लायाबा ओंखाराथ' सिदा खोथा र' मा एथ' माबा बिलाय सिनायाखै दा जापाननि साइन्टिस्टफोरनि बे मेचिनखौहाय आमेरिकानि डनाल्ड ट्राम्प प्रेसिडेन्टआबो खोनाहैबाय आरो बियो गावसिनि आमेरिकायाव लांबाय दाना आमेरिकायावबो 1 घन्टानि गेजेरावनो 18 जन सिखाव हमबाय बे मेचिना थालिया सोमोनांथाव मेचिन दानिया औ चाइनानि प्रेसिडेन्ट शी जिनपिंआबो खोनाबाय चाइनानि बेजिंआवबो लाबोनोसै गावसिनि एसेम्ब्लियाव रायलायबाय मेचिन वाटारफुल मेचिन जाबाय आरोखि गावसिनि चाइनायाव थालिया दानिया चाइनायावबो लांबाय बे मेचिनखौ चाइनिसफ्रा चाइनायावबो 1 घन्टानि गेजेरावनो 45 जन सिखाव हमबाय थालिया दानिया जोंनि नरेन्द्र प्राइम मिनिस्टार बिथाङाबो खोनाबाय आयौ कैसा मेचिन है ये लाना है जाहैबाय लाना है हमारा दिल्ली में भी लाना है इंडिया में बहुत शुरू है तो जाहैबाय दानिया बे सिखाव हमग्रा मेचिनखौ जोंनि इन्डियायावबो लाबोबाय निउ दिल्ली रेल स्टेशनाव दानिया खोथाया बिसो जापानावनो 12 जन चाइनायाव 18-25 जन आमेरिकायावनो एथ' सिखाव हमबायब्ला बे मेचिना जोंनि इन्डिया भारताव बेसेबां सिखाव हमगोन 5 मिनिटनि गेजेरावनो मेचिनानो गायब थालिया जोंनि इन्डिया भारतनि सिखावफ्रा जापाननि सिखाव हमग्रा मेचिनखौ 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय थालिया बिदिजों डेभेलप जायो ओरैबादि सिखाव दा जोंनियाव भारताव सिखावा एसे बारा आं सानो जोंनि BTC बिटिआराव फैबा लामायावनो गाइड जागौमोनदां नङा होमबा दा बेनिखायनो जों सिखाव खामानि मावनो नाङा गाज्रि खामानि मावनो नाङा जौगानाया खमायो जौगानायखौ होबथानाय जायो सिखाव खामानिया ओंखायनो जा हायो माव गोसोबादि फराय मानसिफ्रा अखा बारावनो थांबायब्ला बे फरायनानै साख्रि मोना मा राव बिलाय नंगौ ना औ जाबाय दा थालिया ओंखायनो गाज्रि खामानिखौ गारनानै मोजाङै फरायनांगौ आरो फरायनायाव गोसो गैलाबा मोजां बिजनेस कन्ट्रेक्टर दखान सखान होनानै साइकेल मेकार होनानैब्लाबो जानांगौ थालिया बडि स्प्रे